लोगोफोर बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय। दिनैहायनो आङो जोंहा बिब'लाहानि बिहावा थैबायमोन आरो बिसानि दिनै खारजो इनिफ्राय जोङो दायो बेहायनो थांनो नागिरदो थांगासिनो माने नै जोंहा बोरायबो दं हाथाया इनिफ्राय दायो जोङो थांबाय दं साद्रि मोनथ'वाखैनो राङापानियाव जायगाया बेनिफ्राय दायो जोङो थांबाय दं। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थानो लोगोफोरखौ मोनसिगोन दसे उनावहाय। सिमला मोनबाय सिमला बाजारथ' नङा दिनै सिमलायाव सना बायलांनि आङो सना गैया नै खोमाया नांथ'थ' फैदों। सना लाबाय नै 예신 뭐예요? 뭐 예신 남는데? 응, आंबोथ' नै माबा गोलावल' आसान मेथाइ जाबाय मोनफैबाय जोङो दायो नै हाबनोसै खाथायाव। Nơi Lisa làm nhà đây. Hai này đây này, Tatan này đây này. Kìa. Mình cứ ra xuống. Ra đây ăn. Mà đâu cả bạn. Con này ơi hello, này đây này. Đây này. Đồ của apa nih? Dia. Oke. Nonton sih? Hah? Guli. Oh. लोगोफोर नै दायो जोङो जाखां लोंखां फैबाय गय जाना फैबाय आं ओमफ्राय दायो न' फारसे जोङो थांगासिनो सिमला मोनथ'वाखै थांबाय दङ। मेथाइ माखा जादोनो